गाज्रि बोसोनफोर बक्सिंआव मोनदों बेखौ फरायबाय आं दा जयरामपुर फुजायाव दंफैयो आरो जयरामपुर फैदों सालथाइजों दंबावो आरो गुमै दं जों दायो माने बेरायदों आरोना जों दायो थांगासिनो फुजा थिलि मोनसिगोन मोनहैथ'वाखैनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय गेट मोनहां जाना दं आरोना नै दायो गेट मोनबाय जों दायो थांगासिनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जास्ट गेट मोनबाय आरोना गगामुख जयरामपुर फुजा जिलापिफ्रा ओरैबायदि नै नोंथांमोनाबो नायनो हागोन बरिया माल फानो माने ब्लग गोसोथोनायफोरनो हरनो हागोन आरोना नै आं दा दुर्गा आइनिसिम थांगासिनो आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय दुर्गा आइया बोरै जयरामपुर गगामुखनि दुर्गा आइया बेफोरबायदि आरोना मोजाङानो नायनो फुजाफ्रा थिगानो जादों बिसोरनि देलायनायफ्रा मोजां जादों आरोना देलायहोनायफ्रा बरियानो गणेशआबो मोजां महिषासुराबो मोजाङानो जादों बारा थिगानो जादों मेथाइफ्रा जिलापिफ्रा नोंथांमोना जाफैनो हागोन गोसो बायदि नायनोबा नायनो बुस्थुफ्रा मोगथाङाव एखे बडिसिम बायनो हागोन नालाय दा फुजायावनो बायना दोनखानांसिगोन मेथाइफ्रा मालाफ्रा नाय गोसोथोनायफोरनो गोसोबायदि होनो हागोन आरो मालानो लादो राजा मैखोनावरा गोलावसिन मोगथाङावथ' बायनो हाया माबायाव बायनांसिगोन मा होनो फुजायाव बायना लांसिगोन राजा खोनायाखै यालाय बेखौनो हागोन नोङो लानो बेयो गोरा फिसायानो मोजां गिदिरा बायोसो खस्थ' जायो पकेटाव इदियाव लानो हायो मोजांनो ओरैनो लायनो थिग गाब्रासो माने बिदि जोंलाय माने जारलै गथ'फोरखौ बुरखायग्राफ्रा थांगासिनो माने थिलियाव दं आरोना जों बेरायगासिनो मा मोना फिसालाफोरा एकदम पिस्टल लानो गोसो जादोंमोन पिस्टल जोंहा सालथि लोगो मोनबाय फुजायाव आरोना नोङो गुमै ओमफ्राय नोङो आंनि सालथे गगामुख जयरामपुराव आरोना बे फुजाया इयाव जों दानसे
नोंथांमोना नायनो गेजेरजों बेखिनियानो आरोना लामबुरा बियो लाइटफोर थाबा मोजांसिन बिर जादों जोंहा नै बाजै अबेहाय बुन्दुनियाव थांखो फाग्लिया सालखौसो बुन्दुनिसो दं नै इयाव नै गाबोन इउटुबाव फाग्लिफोरा माला भिडिअ लानायफोरा नै आंनि सना नोङो दा बेलुन बायना हरबावगोन आं दै दा र' खोनाबाय नै जोंनि बुन्दुनि नै आंनि बाजै सालदे सानै बे आंनि बुन्दुनि ओमफ्राय नै सालथे नैबे सालथे आरो ओमफ्राय नै बाखि जानो फैदों बाजिबो जायो ओमफ्राय बुन्दुनिबो जायो सालथे बेयो आंनि सालथेनि फिसाजो जों फुजा जानो ज' फैदोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय फेन्टास्टिक ओरै खालामलाय ओरै खालामलाय नै आंगोफोर मेथाइफ्रा मा जानो हागोन बिराद गोथाव आरोना सिंग्रा दं जिलापि दं गजा दं बेबायदिसिम निमखि सिमखि दं आरोना मोजां गोथाव जायो बरिया फेन्टास्टिक साहाफोरजों लोंनो बिराद थिग जायो आरोना नोंथांमोनाबो जाफैनो हागोन गोसो दंब्ला फाइनालि जों नायखांबाय फुजाखौ दायो जों थांफिननो ओंखारबाय आरोना फुजाया मोजां जादों थिगानो जादों जों दायो थांफिनसिगोन आंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो मदद खालाम लोगोसे बेल आइकनखौबो दबायना हो आंगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननो जि हायो आं माने दिन्थिना होबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय बाय बाय